खेव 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 गावबागाव बेयाव दोनना खेव। नोंनि गारि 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 बे गारि गैया। है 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 है। गारि गोदाना खाथियाव देखायबाय। Red color. बारिथिं थांनि मोनसे मैगं नागिरहैनायदो आङो बेसर बारिथिं खारै ओंख्रि जानो। नै खाखांबाय बुथुवा माने न'आव माबा लाबोनाय दोङो लाफा लाबोनाय दोङो बेनिफ्राय खारै ओंख्रि जानि आं बिराद मोजां मोनखायो आरो लोगोसेयैनो नोंथांमोनखौ गासैखौबो दिनैनि गुबुन मोनसे ब्लगाव खुलुमनाय जासिहरबाय। आं बाक्सायाव फैदो मैया फैदो आरो हरनि 10थासो जाफैदो। आगोलफोरबो आङो माने गेजेर गेजेर बेहाय फैयोब्ला ब्लग बानायखादो जायफोर नोंथांमोना नायदो मोनथिखादो माने आं दा मिस्टारनि न'आव फैदो आरो मिस्टारनि जन्म जानाय न'आव फैदो। बेनिफ्राय दिनै मा मा खालामनाय जायो बिदिनो जेसे हायो देखायलांबाय थानोसै आरो नोंथांमोना नायनानै माबैसा मोनो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जायफोर साबस्क्राइब खालामाखै फल' खालामाखै प्लिज खालामना होबानो जाबाय। दा टाइमा दद' मद' जालायदों आंनिया होननाया माने दा टाइमा 10थासो बाजिबाय आरो 10थायानो जाबाय खोमा दहायनो जाहां जाहांमोन। आदा मोजां आदाया गुवाहाटिनिसो जाबायना। गोजांसोदो दुगैखांबाय बाहेरायाव थाबा एसे गरम मोनो ओमफ्राय सिङाव बिराद गुसुखा। थोरसि बायदि नङा थोरसि बायदिखौ नाङा। दानि सायनाय खारै मैगङा नै खारै होबाय बोरमा बेदर एवनो नागिरदों ओमफ्राय एवनाय आं बेखिनिखौ होनोसै ओमफ्राय हालदै हालदैखौ दायो उनाव अ दोन। बिराद खस्थ' जादों आखाइ फारसेदो भिडिअ खालामनाया बेदरा 1 केजिनि बारा। संख्रिखौ बेखिनिखौ होग्रोनि दायोबो होनो हागोन ओमफ्राय नै जिरा गलमुरिस मिक्स दायोबो उनावबो होजाबावो आरो दाखिनिखौ होग्रोनि बेनिफ्राय मोजाङैनो मिक्स खालामनोसै आं नै सामब्राम गुफुर हाइजें देनाय बावदोसोमोन आङो। नै मोजाङैनो मिक्स खालामबाय बेनिफ्राय नांगौ जायोब्ला दायो मस्लाफोरखौ होबावगोन बेनिफ्राय दसे दा खोबथ'ना दोननोसै आरो नै जाबाय संख्रिफोरखौ दायो नांगौ जायोबा होबावगोन खोबना दोनथ'नोसै आं दा दसे टाइम खोबना दोननोसै। दिनै बिराद बाजार दिनै नै नाबो दङ बेहाय बेसे होनखोथाय बेसेबा केजि होनदोंमोन बेनो खारै ओंख्रिया गोदौगासिनो ना होगोन होआ गोनो गोथो जाबाय थादो ना होलायला नामा। बेदराव दालसिनि लं इलाइसिफोरखौ होनो बावदो उनाव होनांगौमोन आरो थाव ओंखारनाय टाइमाव नाथाय होनाय जायासै। हारसिं गुगायो नामा इलाय दै गुदुंदो? दै ओंखारबाय बेदरनिफ्राय दानिया खोबना दोनसै। दानिया बेदरखौ मोनहोनो थाखाय दै होना गोदौ होनोसै। बेदरा मोनबाय आं दै होनाय गोदौनायफोरखौ जेबो देखायासै माने लास्टआव डाइरेक्ट मोनखांनानैसो देखायबाय। 4थानि बारबाय ओंखाम जाखांबाय ओमफ्राय दा दोनथ'यो बिदिनो आलासिबो फैदोंमोन ओमफ्राय सासे थांबाय सानै दोङो बिसोरबो दा थांगोन। मोनाबाय बिराद गोजांखादो बेनिखायनो अर सुबाय आरो ओमफ्राय सासेया फिथा देगासिनो दिनै आरो बेखिनियाव दोनथ'नोसै।